खुलुमबाय गिबियावनो आं JSP Advice 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टआव नोंथांमोननिसिम सावरायनो नाजानाय जादों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय बिहारनि बांका जिल्लानि मोनसे गामियाव जानाय थार जाथाय। बे जाथाया मोननै नखरखौ लानानै जादोंमोन। बे मोननै नखरनि गेजेराव मोनसे नखरनि फिसाजोखौ सासे सेंग्राया गोसो थोनानै बे सिख्लाखौ दोलै दोलै हाबा खालामनानै गावनि नखराव लानानै थांदों। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा दि हाबानि बोसोरनैसो उनावनो बे लाइमोन सिख्लाया मोनसे जब्रायाव गोग्लैनानै बियो बे संसारनिफ्राय जायखारलांनो गोनां जायो। गिबियाव बिथांमोननि थामहिनबा बिहाव बिखुनजो आरो बिजामादैनि अनलायनाया खोब मोजाङै सोलिबोबाय थादोंमोन आरो जोबथा बुब्लिसिमबो बिसोरनि मोजां मोननाया सोलिलांबाय थादों। नाथाय दुखुनांथाव खोथाया जाहैबाय जाय फिसाजोखौ बै सासे सेंग्राया जुलि खालामना लांदोंमोन, बे सिख्लाया खम बैसोआवनो बे सेंग्राजों लाभ क्रस जानानै मोजां मोनलायदोंमोन। मोजां मोनलायनानै बिसोरनि अनलायनायफ्रा थिग मोजां रोखोमै सुदोंमोन। नाथाय बिनि बिसिनि महर मुस्रिजों आरो बिखुनजोनि महर मुस्रिजों एखे रोखोमनि नुयोमोन। मालाबा फिसाजोखौ नुवाब्ला बिखुनजोनि मोखाङाव नायनानै फिसाजोनि अननाय मोजां मोननायखौ बे सेंग्राया इमाजिन खालामनानै गावनि बिसिखौ साखाथियाव थानाय बायदि मोनफ्लाङोमोन। बिदिनो बिखुनजोनि फारसे बिनि अननाय मोजां मोननाया गोरबो इसिङाव खिलिबाय थादोंमोन। नाथाय जेब्ला बिनि फिसाजोआ हरखाबै जब्रा जानानै बे बुहुमनिफ्राय जायखारलाङो, अब्ला फिसाजोनि दाहायाव बिजामादैया दुखु जालायाव गोग्लैनानै थानायखौ बिहाव आरो बिखुनजोआ थांनानै थोजासे बुजाय आजाय खालामनानै नर्मेलाव लाबोनो नाजादोंमोन। नाथाय बिजामादैया गावनि बिसिखौ खोमानानै लानायनि उनाव बियो फाग्ला बायदि जादोंमोन आरो बेबायदिनो सानसे नङा साननै नङा बेयाव बिखुनजोआ बिजामादैनि न'आव थानानै बिजामादैखौ मोजां खालामनो नाजादोंमोन। नाथाय हाजासे नाजासेयावबो बिजामादैनि दुखु जारलाखौ नायनानै बिखुनजोआ थानो हायासै आरो जोबथा बुब्लियाव बिखुनजोखौ बिजामादैनि न'आव गारबोनानै बिहावा गावनि न' फारसे गावनि नखरखौ नायनो थाखाय फैयो। बेबायदिनो थांलाय फैलाय बिसोरनि सोमोन्दोआ जाबाय थादोंमोन। नाथाय जोबथा बुब्लियाव ओरैबायदि जाबाय, बिजामादैया बिसि थैनायनि उनाव फाग्ला बादि जायो आरो बिखुनजोखौनो गावनि बिसि बादि सानफ्लांनानै बिखुनजोजों मालाबा सेराव थानानै बिखुनजोनि मोखाङाव बर' नायबाय थानाय आरो बेबायदिनो मालाबा बिखुनजोजों एखे बिसिनायावनो उन्दुना थाफाहैनाय बायदि बेबायदि थासारिया जाबोबाय थादोंमोन। आरो सब बाजार टाउनाव थाङोब्ला बिखुनजोनो गोदान ब्लाउस, गोदान जि जोम आरो जानाय फिथाइ सामथाइ लाबोनानै बिखुनजो होफैनाय आरो सम गावनि बिसिनि मुंखौ बिखुनजोखौनो गाबज्रिफ्लांनानै अननाय बावोमोन। बेबायदिनो बिखुनजोआ बिजामादैनि बेफोर लीला खेलाखौबो जेबो सानाखैमोन। नाथाय जोबथा बुब्लियाव बिजामादैया बिखुनजोनि महराव ओरैबायदि फाग्ला जाबाय, बिखुनजोखौ नागारनो हायि बायदि जाबाय। ओजों बिहावा बिसिनो फन हरबाय थायो आरो न'आव फैफिननो मोजां थासारियाव फैब्ला बेफोरबायदि होननानै बियो बिसिखौ न'आव लेंहरबाय थायो। नाथाय बिजामादैनि थासारिखौ नुनानै बिखुनजोआ हारसिङै गारबोनो उसुबिदा जायो। बेबायदिनो मालाबा सानसे साननै सानथाम थाफैयोब्ला बिखुनजोआ बियो फाग्ला बायदि फन खालामनानै बिखुनजोखौ लेंहरो। बिदि लेंहरनानै बेबायदिनो थायै बिखुनजो आरो बिजामादैनि गेजेराव गोथौ सोमोन्दो जालाङो आरो जोबथा बुब्लियाव बिसोरो सानैनि मोजां मोनलायना दिनै एसे गाबोन एसे बेबायदिनो गोरा जाबोनो हमो आरो जोबथा बुब्लियाव बिसोरनि मोजां मोननाया सोलेरारि गोरोबथासिम सहैयो आरो बिखुनजोआ बिजामादैनि अननायनि नेरसोन महरै गोरबोआव थानाय खोथाया रोखा जायो आरो जाउनाव बिहावा बिजामादैनि बेबायदि बिखुनजोनि महराव फाग्ला जानायखौ नुनानै जोबथा बुब्लियाव बियो गावनि बिसिखौ न'आव
लेंहरफिननानै बिसिखौनो गावनि फिसा महरै बिजामादैनो बिलाइहरनायनि थिरांथा लायो आरो जोबथा बुब्लियाव बिजामादैनि बे गोथौ हालोदखौ नुनानै बिखुनजो आरो बिजामादैनि गेजेराव जि जाथाय जानाय बेफोरखौ होखोमोरफिननायनि मोनसे आसिला लानानै बिहावा सानैखौबो हाबा होनानै होयो। बेबायदिनो बिहारनि बांका जिल्लानि मोनसे गामियाव बिसि थैनायनि उनाव बिजामादैया बिखुनजोनि रैरुब महर मुस्रियाव फाग्ला जानानै हाबा जानाय जाथाया जानानै थाङो। नोंगौ लाभ बा मोजां मोननाय बेसादा खुनु दोहोरोम, बैसोनि सिमा आरो सोमोन्दोखौ नागिरा। बियो मोननै गोरबोनि सोलोनि गांनाय उखैनायखौ हास्थायनानै सोमजिनाय मोनसे गोसो सानस्रि। बे गोसो सानस्रिया सानैनि गेजेराव गोरोबलायोब्ला खाथिनि मानसिजों थामहिनबा सोमोन्दोआरि मानसिजोंबो खायसे बेबायदिनो लाभ जानानै हाबा जानाय एबा देहायारि सोमोन्दो लानाय जोंनि समाजाव जाबाय थायो। स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला आथिखालनि समाजाव गावनि फोलेरनि मानसिजोंनो जुलि जानाय, हाबा जानाय बायदि जाथायफ्रा जोंनि समाजाव जाबोबाय थायो। बेनिखायनो बैसो जानाय सुबुङा गावनि खाथि सोमोन्दोनि मानसिजों गुलि खालामनाय एबा गुलि थांलाय फैलाय खालामनायाबो मोनसे बुब्लियाव लाभ जानायनि मोनसे बिजावनो जानो हायो आरो जोबथा बुब्लियाव मालाबा हरखाबै गावनि हास्थायनाय लुबैनायखौ सुफुंनो थांनायाव बेफोरबायदि जुलि जानाय, हाबा जानाय जाथायाबो जोंनि समाजाव जानायखौ नुनो मोनदों। दा बेफोरबायदिनो आथिखालनि डिजिटेल मुगायाव मानसिफ्रा गिदिर मबाइल लानायनि जाउनाव बायदि नायजाथावै सावगारिखौ नायनानै गोसो दुंखाव होनानै मालाबा न'नि मानसिजोंनो सोलेरारि सोमोन्दो जानानै गथ'खांनाय बायदि जाथायफ्रा आथिखालाव ससियेल मिडियायाव जों नुबाय थायो। सोरबा बिमादैजों जानाय, सोरबा बिब'जों जाबाय, सोरबा बिनानावजों जानाय, बिबथैजों जानाय, बिफाजों जानानै गथ'खांनाय बायदि जाथायफ्रा जोंनि समाजावबो दा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। दा बेफोरनिफ्राय जों माबोरै साखाफारा जानानै साग्रिद जानानै थायो बेखौ साननानै सोलिनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना बांद्राय जोङो आंगोथि सुबुंजों जुलि जायोब्ला जोंनि समाजाव माबायदि सोमोन्दोआरि लेंनाय आरो लानायाव माबायदि बेले-बेजे जायो बेखौ जों नुखायो। दा बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो नांगौब्ला जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि मानसिफ्रा बेफोरखौ गावनो सामाल जानानै जों होबथानानै जों मोजां गेबें लामाजों थांनानै जोंनि हास्थायनाय लुबैनायखौ माबोरै मोजां टारगेटआव लाखिनानै बा मोजां बेलेन्सआव लाखिनानै जों सोलिलांनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावनांगोन। नङाब्ला जोंनि समाजाव आथोनारि गोरोबनाय बा सोलेर गोरोबनाय आरो आंगोजों हाबा जानाय थासारिया बांलांबाय थागोन। दा बिहारनि बांका जिल्लायाव जानाय जि जाथाय बे खोब सोमोनांथाव जाथाय, जाय जाथाया जोंनि समाजाव बा गोबां माहारिनि समाजफ्राव बेबायदि जाया। नाथाय जों बिहाराव बेफोरबायदि खेबले बिखुनजोजों, बिनानावजों, बिमाजों, बिमादैजों जुलि जानानै लानानै खारनाय बायदिसिना जाथायखौ जों ससियेल मिडियायाव नुबाय थायो। खालि बिहारिफोरल' नङा, जोंनि आसामनि आरो भारतनि दाब जायगायावबो बेफोरबायदि थासारिया दा जाबोगासिनो दङ। मिजिंथियो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि दावगाबोनाय आरो जोंनि समाजनि मानसिफ्रा माबा मोनसे सोलोंनो हागोन होननानै आं बिहारनि बांका जिल्लायाव जानाय जाथायखौ फोरमायबाय। जाय जाथाया गावनि बिसि थैनायनि उनाव बिजामादैया बिखुनजोनि रैरुब समायना महर मुस्रिखौ नुनानै लाभ खालामनानै बिखुनजोखौ जोबथा बुब्लियाव हाबा खालामदोंमोन। दा बेयो खोब सोमोनांथाव जाथाय। जोबथा बुब्लियाव जायफोरा गोदान बिथांमोना आंनि JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन होननानै आं मिजिंथिबाय। लोगोसेयावनो साखाथियाव थानाय बेल आइकननि अल नटिफिकेसनखौ दाबायना ला आरो गोदान आंनि भिडिअफ्रा जाहाथे नोंथांमोननिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर'।